गिबियावनो आङो टाइम्स नाव बड'लेण्ड सामलायगिरि सारनिसिम हामबायनाय जासिबाय बे समावहाय बे खाबुखौ होनायनि थाखाय दिनै बिसेसकै 25 डिसेम्बर बेखौहाय जों ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान हिसाबैहाय गोदोनिफ्रायनो जोङो बेखौ मानिबोदों आरो जोंल' नङा दिनै जायफ्रा ख्रिस्टियानफोर जायफ्रा इसोरखौ मोननाय व्यक्तिफोर दिनै बिथांमोनहानो गुबुन गुबुन हादरानो जाया मानो गुबुन गुबुन जाथिया मानो जाया मानो दिनैनि बे दिनावहाय बिथांमोनहाबो जिसु ख्रिस्ट'नि बे जोनोम सानखौहाय बिथांमोनहाबो फालिदों आरो बिथांमोनहाबो रंजादों। बिसेसकै दिनै दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चआ बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम दिनखौ लोब्बा लाखिनानै आंखौ गाहाय बुंथिगिरि हिसाबैहाय सायख'नानै लाबोबाय। बेनि थाखाय आङो दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं हामबायनायखौ जासिदों। दा जिसु ख्रिस्ट'नि सारिजानायनि सोमोन्दै जोंनि गोथार बाइबेला जेरैबायदि फोरोंदों आङो बे बाइबेलनिफ्रायनो लानानै थारैनो जिसु ख्रिस्ट'आ संसाराव मानि थाखाय बियो सारिजाफैनो गोनां जाखो बेनि बिसयै आङो जे मिथिगौ गोथार बाइबेला जोंनो जे फोरोंदों बेनिफ्राय लानानै आङो बुंनाय जाबाय आरो बियो नंगौ थारैनो जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां दिनै बियो बे संसारावहाय सारिजाफैदोंमोन। नों बायदि आं बायदि मानसि महर लानानै बियो जोंनि पापनि थाखाय जोंनि पापखौ सख'नो थाखाय उदांस्रि होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसारावहाय बियो सारिजाफैदोंमोन। निउस टाइम बड'लेण्ड सारखौ हाजासे हामबाय होग्रोबाय। बिसेस बे जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलि जोंनि मण्डलियावहाय 118 घर दङ। बेनिफ्राय सुबुं सानखो हिसाबै जोंहा 550निबो बारा दङ। ओमफ्राय दिनै जोंहा इसेबां मोनसे रंजानाय गोसोजों अन्थरजों जिउजों जों बेखौ मोननो हादों। मानोना 2023 मायथाइनि दिनै 25 डिसेम्बर दिनै समबाराव रंजा बाजायै गोसो खुसियै दामनाय देनाय रोजाबनायजों जोङो जिसु ख्रिस्ट'नि सारिजानाय दिनखौ जोङो सेलेब्रेट खालामनो मोनदों। जोंनि गोथार बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां इजराइलनि जे जुदाइनि बेथलेहेमाव जिसु ख्रिस्ट'आ बे सारिजादों आरो बिनि सारिजानायनि गोनां ओंथियानो जाबाय बे बुहुमनि मानसि जातिफोरनि पाप अपराध गोरोन्थिखौ सुस्रांनो थाखाय आरो मानसिनो बासायजानाय परित्रान सान्ति गोजोननायखौ होनो थाखाय 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ बेथलेहेमाव सारिजादों। बेखौ फोथायनानै जों ख्रिस्टानफ्रा बेखौ सेलेब्रेट खालामो। जोंनि बे ख्रिस्टियानफ्रा मैया 24 तारिख मोनानिफ्रायनो जों मानिजेनबाय आरो मैया 24 तारिख मोनानिफ्रायनो जोङो सेलेब्रेट खालामबाय, रंजाबाय। दहाय अखानायसि समावबो जोङो जिसु सारिजानायनि जैधोनि होबाय आरो बे रंजानाया जानुवारि 1 तारिखसिम थागोन। माबायदि रंजागोन जेनेबा दिनैनिफ्राय लानानै जोबजासिमाव माबायदि रंजालांगोन? दिनै 25 डिसेम्बर सानजौफु समाव जोंना एकदमबारे बयबो मण्डलिनि 118 घर न'खरनि उन्दै गेदेर बोराय बुरि सासेबो न'आव थाबोआखै। दिनै जिसु ख्रिस्ट'नि जे सारिजानाय दिनखौ पालन खालामफैदों, सेलेब्रेट खालामफैदों। बेनिफ्राय गाबोन 26 तारिख मंगलबार गाबोन जों मण्डलियैनो 118 घर न'खरनि 550 जननिबो बारा मानसिफ्रा सासेबो न'आव थाबोआलासिनो आरो प्रेम भज जागोन। बिनिफ्राय प्रेम भज जाखांनायनि उनाव जानुवारि 1 तारिखसिम जोङो न'खर न'खर दामनाय देनाय रोजाबनायजों मोसानायजों आरो जों सेलेब्रेट खालामबावगोन। दा समावहाय जों बांसिनै जोङो अन देनानै फिथा सावनानै जाहोनायखौ जों नुनो मोना। सिथाव सावनानै जाहोयो, नाथाय फिथा सावनायखौ बावनानै थांबाय। नाथाय बेखौ मा बुंफिननो सानो? दा बेनि फारसे आं फिननाया बेनो, जोंनाव माने फिथा जानोब्ला उवालनि गोनांथि दङ। ओमफ्राय दा जोंनि माखासे माबाफ्रा बिदिनो मिलफ्राव
माबा माइरंफोरखौ सौनानै लाबोयो ओमफ्राय बांसिन जोंनि न'खरफ्रा सिथाव सावनो मोजां मोनो माइब्रा सिथाव दा न'खरफ्रोमबो बे माइब्रा सिथावा थायो आरो जोङो गोबां क्रिसमासजों लोगोसे बर'नि कालचारखौ जों दिन्थिनो हायो मोसानायनि गेजेरजों दामनाय देनायफोरजों नाथाय बेफोरबायदि जानाय लोंनायनि गेजेरजोंबो जों कालचारखौ जोङो फोथांलांनो हायो दा बेखौहाय माबोरै एनकारेज होनो गोसो दङ सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि बे एक्सुवेलि बे जों खृष्टानफ्रा बर'दिन होनोब्लाबो जों बर'नि कालचारखौनो लानानै जोङो आवगायखायो जोंनि मोसानाय दामनाय देनाय रोजाबनाय दख'ना गाननानै मोसानाय बा सावनाय जानाय बे बर'नि कालचारावनो माने फिथा सिथावाबो गासैबो दाबो जोंनियावहाय दं आरो बिदिब्ला दिनैनिफ्राय जानायनि सुरु जासिगोन नामा दिनैनिफ्राय न'खरफ्रा जानायनि लाहार फाहारनि थाखाय आलासिफोरखौ लेंहरलायसिगोन बा मण्डलिनि सासेया सासेखौ लेंहरलायो बा गुबुन आलासि जों हांख्रायलायो बै जालायनाय जायो आरो रंजानायनि दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सोर नुजाफैदोंमोन दिनैनि बे 25 डिसेम्बरनि जोंनि बे गाहाय आलासिया जोंनि बिबिसिएनि जे प्रमटार सिमां बसुमतारी जायखौ जोङो दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलियानो बिथांखौ स्पन्सर खालामखायो ओमफ्राय बिथांनि गेजेरजों दिनै गोथौ जे इसोरनि बायख' जोङो बेखौ दिनै खोनानो मोनबाय जों सोलोंबाय ओमफ्राय जों इनायनो रंजादों आरोखि देग्लायहाय जोङो देग्लायहाय जे क्रिसमासखौ फालिगोन नाथाय बे क्रिसमास जोबखांनायनि उनावहाय जे जोङो नेक्स्ट क्रिसमास फैगोन जे बे नेक्स्ट क्रिसमासनि थाखाय माबायदि लाहार फाहार खालामबाय थायो जोंनि खृष्टान न'खरफ्रा देग्लाय जे 1 थारिखसिमाव जोबगोन बेनिफ्राय फैगौ 2024-25नि थाखायबो जों बोसोरसेयाव लाहार फाहाराव थाखायो आरो जों बे समखौ मोननो थाखाय जों आर'ज जों नेयो ओमफ्राय जोङो बे फैगौ समफ्रावबो जों बे समखौ मोनगोन रंजाबावगोन साबसिनै रंजाहैगोन जों बेखौ आसा थादों आरो थेंक इउ